बड' स्टुडिअ चेनेल जाय बर' हारिनि थाखाय अराय खामानि मावलांनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। दिनै आंखौ बेयाव लिंहरनायनि थाखाय लिंहरगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै आं बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव फैनानै लानायनि थाखाय आप लोग मुझे जैसे पहले सपोर्ट और प्यार देकर मुझे आज इस लेवल तक पहुंचाए हो, ऐसे ही आगे जाकर भी मुझे प्यार और सपोर्ट देकर ताकि मैं देश का नाम और रोशन कर सकूं। थैंक यू।